गसाइगावआव गंसे ट्राकजों लोगोसे 19 किल'ग्रामनि बांसिन आफिं हमनो मोन्दों। मोनसे स्रोत सुलुंनि गेजेरजों दिनै फुंनि 7 रिंगासो समाव गसाइगाव पुलिस आरो सिमुलटाफु पुलिसनि मोनसे नागा चेकिं दोलोजों जुथायै सिग्रोमनायनि गेजेरजों गसाइगाव तेलिपारानि 31 नं राजा लामायाव सा-सानजा ओनसोलनिफ्राय सोनाब बंग फारसे थांबाय थानाय गंसे PB10FBH 0167 नम्बर ट्राकनि थाव टेंकियाव गासै 19 किल'ग्रामनि बांसिन आफिं हमनो हायो। पुलिस बिफाना फोरमायनाय बादिब्ला गारि सालायग्राया पुलिसखौ नुनानै खारखोमादों होननानै मोनथिदों। गसाइगाव महकुमानि SDPO सौरभ गुप्ताया फोरमायबावनाय बादिब्ला खमैबो बे आफिंनि हाथाय बेसेना 1 कौटि रांनि जागोन आरो बेयाव सोरनि आखाइ थानो हागौ आरो बबेनिफ्राय बबेसिम लांनो नाजादोंमोन बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना फोरमायो SDPO सौरभ गुप्ताया। सुबह इंफॉर्मेशन के बेसिस पे हमने एक ट्रक को डिटेन किया और उसके सर्च और सीजर पे अराउंड 19 kgs लिक्विड ओपियम डेरिवेटिव मिला, जिसकी मार्केट वैल्यू मे बी इन करोर्स होगी। एग्जैक्ट मार्केट वैल्यू तो मैं नहीं कह पाऊँगा। अभी फर्दर इन्वेस्टिगेशन ऑन है इसके ओनर के लिए और कौन लेके आ रहा था ये माल और ये कहाँ जा रहा था।